नोंथांमोनाबो सोरनोबाफोर केक नांगौबा अर्डार खालामनो हागोन लोगोफोर बिजनि एरियानिया। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनै गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय। बेसेबा गोबाव जाबायमोन ना लोगोफोर आङो भिडिअ बानायनाया, आयै 1 मान्थनि बारा जाबाय। भिडिअखौनो बानायनो बाग्रा जाबाय आंखौ, खामानियानो बिराद अफार ना, खामानिनि थाखायनो भिडिअ बानायनो बायो। केक बानायनाय, ओंखाम ओंख्रि संनाय बिदिजोंनो सानसे दिन थाङो आंना। आरो मालाबा भिडिअ बानायना इडिट खालामनो बायो, बेनि थाखायनो आं खालामनाय जाथाराखैमोन आरो। बिदिबा आङो दिनै गोदान भिडिअ बानायनोसैलाय लोगोफोर, नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आरो दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामना होदो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर, दिनैबो बेरे फुंजानि आङो केक बानायनानै लादों आरो। मोनथाम केक बानायना दं, बे मोननै 1.5 केजि, बै मोनसे 1/2 केजि। दिनैनि ओंख्रियाव मा दङ नै लोगोफोर, मैथा बांगाल, बेखौ भाजा एवगोन, बे आलुखौ मैथा बांगालजों ज' संगोन, ओमफ्राय नै ओरै ना दङ। बेसेबा गोबाव जाबायना मिरामिस जाबाय थानाया, दिनै खेबसेनो जानोसै ना, 1 केजि लानानै फैखाबाय। दा आङो संबाय थानोसै, दहाय दुगैनायनि सिगां हानानै लाखाग्रोदों। जोंनियाथ' दाना दुगैयाबा संनो मोना नालाय, अराबाबो आजिखालि मोननै मिरामिस, बेखाय बिथिंजाय आमिस। बेखौ दा बिथिं संगोन, ओमफ्राय ओरै मिरामिसखौ संनानै लाग्रोनोसै। मैथा बांगालाथ' थाब मोनो नालाय, आलुखौ संग्रोनोसै आं। अरानो मा जादों बुंनो हाया, नै फिसा फिसाथार गेस जोबसिगोन खोमा। आलुआ रुइबाय नै लोगोफोर, दाना आं बेखौ एसे थुग्लिना लानोसै। केमेरा हमग्रा गैया नालाय हारसिंसो, बेखायनो दोनथ'लायनानै थुग्लिनांगौ दे। गेब्लेबायानो, रुइबाय। बेबायदिबासो आलुजों मैथा बांगाल संनाया गोथाव जायो आरो। मैथा बांगालखौ होसनसैल' आं नै, एसे रबथोंसै। ओरैबायदि गरम लोगोफोर, गोलोमफ्रुजोब्बाय नै, दै गांगुलायबाय आं। रबबायानो नै। नायलाय लोगोफोर अबस्थाया, बेबायदि अबस्था जायोबा सोर भिडिअ बानायनो लुबैगोन। गोलोमफ्रुजोब्बाय नै, संखांबावाखैनो, दंबावोसो संबावनांगौ। मोनबायानो नै लोगोफोर। गरमाव मैथा बांगाल जानांगौ ना, एसे जिरा होनोसै। एवनोसैलाय नै। Cameraman tidak cameraman pakai terus.
Sorry, I'm comfortable. Ready? Yang nang tanghan lama gitu. Echen aku mau gitu kan. Baulaiबाय नै लोगोफोर मैथा बांगाल हरखांनानैसो खेबनो रोंबाय आं एसे गोदौथोंसै मोनबाय मैथा बांगाला मोनबाय जि साइसनि थाबायना बरिया जानोसै नै मैथा बांगालजों ना बे नाखि ना बिबु ओंखाम खामनाय लादों नै ओंखाम खामनाय गोथाव मोनो नालाय केक बानायनो रेडि लाबाय नै आं लोगोफोर दहाय फुङावनो बानायना लाखादों केकखौ रेडि लाखाबाय आङो मोनायाव बायो बेखायनो दानो बानायखानोसै बोथोराबो गरमथार ना हानानै लाखाबाय नै आं लोगोफोर बे मोननैजों 1.5 केजि थुलियार जागोन बेयो ओमफ्राय नैबे हाफ केजिनि रेडि लाखाबाय आं दा बानायनोसैल' मोनायाव मेंनानै बानायनो बायो लोगोफोर बेखायनो आङो सानावनो बानायखानोसै दिनै बेखौ जाग्रोनोसै गिदिरखौ बिदि जाबाय प्रेसार सोनानै दोनथ'नोसै हाफ केजियाव जाबाय नै नैबे मोनसेल'सै फुङावबो इमारजेन्सि मोनसे केक बानायब्रबदोंमोन ना माने इमारजेन्सिखौनो अर्डार हरनानै दोनखादोंमोन दाख्लैयो ओमफ्राय आङो बिसोरजों ज' सोफानो होननानैनो फुङाव बानायाखैमोन आरो 1.5 केजि केक बा 2 केजिनि थाखाय जखाया कम्पानिफोरना बेबायदिनो जायो 1.5 केजिनि जायगायाव 2 केजि 1 केजिनि जायगायाव 700 ग्राम बिदि थाङो 750 ग्रामनि केक बिबाथ' 1 केजिनि बारा मोनबाय बे सानै लेयारसो जागोन नालाय बेखायनो आं बोरायावनो बानायदों एसे पिंक कालारनि होनानै हरनोसै आं पिंक कालारनि बिदों नालाय बानायबाय थानायखाय खनसे फुख्रेमनायाव जायो दानिया बे गाहायनि लेयार जागोन दहायनिया गोजौनि लेयार मोनसेया हाफ केजि मिथिखाबाय नोंथांमोना लोगोफोर सोरनोबाफोर नांगौबा अर्डार खालामनो हागोन बिजनि एरियानि खाथिखौ हम डिलिभारिबो होयो 제로가 간다.
बिराद खस्थ'नि खामानि लोगोफोरनि जार्सि नाम्बार 5 बारथारनाबो बिदिनो सेम डिजाइन जासिगोन दाउस्रि आथिङा जि बारफ्रुनानै दङ नै जोंना केक बानायखांथ'लायबाय लोगोफोर आंहा ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनांसिगौलाय बेनि सिगां आं दुगैनो नागिरबाय आरो बेयाव नै बिबारखौ मोजां नुनानै खेबग्रा गारबायलाय आंनिया फाइनालि लोगोफोर दिनैनि केकआ मोननैबो कमप्लिट जाबाय नै माबायदि नुखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो नै मोनसेखौ लांफैबायबो हाखु दाखुनो आङो ओंख्रिसो संनो लादोंमोन आरो ओमफ्राय दाना केकखौ लांनो फैबाय होनना बुङा हाखु दाखु आं पेकिं खालामलायबाय नै बेनिफ्राय आङो दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोनलाय बिदिबा बाय बाय